हेलौ लोगोफोर आरो आगैमोन, नै जों गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। भिडिअआनो जाहैबाय दिनैथ' सरस्वती फुजा। सरस्वती फुजानि थाखाय जोङो बागेश्वरीयाव फुजा हैनो थांनो नागिरदों। माने थांगासिनो नै लामायाव दं। जेनेबा जों फ्लाइअभार मोनबाय, थांगासिनो। सरस्वती फुजानि नामै जोङो फुजा हैनाय जायासै, ओमफ्राय मन्दिरावनो जाबाय बागेश्वरी मन्दिरनि लामा। नै सफैबाय, सफैनानै बे मन्दिरावनो प्रसादफोरखौ फानजोबखायो नालाय, ओंखायनो जों प्रसाद लाना थाङाखैमोन। ओमफ्राय बे मन्दिरावनो प्रसादखौ लाहैबाय जों। प्रसादखौ लाबाय माने बायबाय आरो बेहाय बायनानै फुजा हैनो नागिरबाय। बे कुन्जु दं, बे आरोहाय प्रसाद मन्दिरावनो ज' जाखायो आरो बिदि मन्दिराव मोनहैखायो नालाय, लाना थाङाबाबो जेबो नङा, मन्दिरावनो मोनखाजोबो गासिबो मा नांगौ गासिबो मोनजोबखायो। बेखौनो नै लाबाय जों। आथिं सुना लानोसै। जाहैनोसै मन्दिराव, लाइना गोलावथार। लाइनाव थाबाय। बे जाहैबाय सिंनि मा बागेश्वरी फुजा होबाय ओमफ्राय ओरै मन्दिर गिदिंबाय। फुजा होखांनानै, फुजा जोबनानै जों मन्दिरखौ गिदिंबाय। ओमफ्राय जों बे मन्दिरखौ गिदिंखांनानै बे खाथियावनो खोथाजों बाबा शिबनि मन्दिर दं नालाय, बे बाबा शिबनि मन्दिराव आरो होफैबावबाय जोङो। मा बागेश्वरीयाव होखांनानै बाबा शिबनि मन्दिराव बे फाख्रि बिफाङाव बाहाय गाइखेर लुफैबाय, बावबो एसे प्रसाद होफैबाय, बावबो होबाय आरो जों खुलुमबाय। नै फुजाखौ होखांबाय, फुजाखौ होखांनानै ओंखारबोबाय जोङो दा बाहेरायाव। होखांबाय नै फुजा होखांनानै ओंखारबाय जों। बांद्राय भिरथार नङामोन, एसे सानदुङा फैनायखाय थांबाय, जाबाय, जोब्बाय। एबारना जों न'आव थांनोसै। होखांबाय, जोब्बाय। फुजा होखांनानै मानानै बे खाथिनि दखानाव जालायबाय नै जोंहा। नै जों फैखांनानै जेरै फुजा होखांनानै फैनायाव जि भिर, ओरै खाथियाव खेला जादोंमोन नालाय, दिनैथ' 26 जानुवारिबो, 26 जानुवारिनि खेला जादोंमोन आरो बे फिल्डआव, बे बागेश्वरी मन्दिर खाथिनि बे फिल्डआ, बेहायनो खेला जादोंमोन। क्रिकेट खेला, माबा माबि खेला जासोथारदोंमोन आरो नै। बे खेलायाव जि भिर, ओरैहाय मानसिफ्रा नै सिख्लालाय सेंग्रालाय सरस्वती फुजानिबो ओंखारसोगारदों देलाय देलाय। ओरै खेलाबो ओरैबायदि भिर, लामाया खुनुरुखुमसो फैदों। जों दा फैबाय आरो दा फुजानिफ्राय फैखांनानै मानानै ओंखाम थोंखाम जाना दसे रेस्ट लानानै आरो नै ओंखारफिनलायबाय जों सरस्वती फुजानि माने गणेश मन्दिराव थांनो। गणेश फुजायाथ' मैयानो जाना थांबाय, ओमफ्राय जों दिनैहाय मेला जागासिनो नालाय अभयापुरियाव, बे मेलाखौ नायनो होननानै ओंखारफिनबाय जों नै। जोंनि नै खाथियावनो जुलि सिनेमा हलाव पाटानजा सिनेमा जादों। पाटान सिनेमानि थाखाय जि भिर मानसिफ्रा हलाव सिनेमा नायनो थाखाय। नै जों दा थांगासिनो, अभयापुरि मोनफैबाय माने मोननोसै आरो फैबायानो अभयापुरि मेला हाबबाय जों नै गेटआव। दा मा होनो गणेश फुजा जानायनि गेट आरो बेनो अभयापुरि गेट, बेजोंनो हाबलाङो। बे गेटजोंनो, बेजों थाङोबा बै पिकनिक जाग्रा जायगाया मा होनो खावाखुसि ना मा मोनसे पिकनिक स्पट दंमोन ना, बेजों बे लामाजोंनो थाङो आरो मामोनथाय खावाखुसिया ना मायानोमोन खोमा, आं बावबाय। बेजों थाङो आरो नै दा मोनफैबाय जों फुजायाव। एसे भिरानो जादों माने, ओमफ्राय भिर जानो माने जाबावगोनसो, बिनिफ्राय बिराद भिर जायो बाहाय। आं सिगाङाव खनसे थांखांबाय, सेमोनथ' नङा, एसे गोबाव जाबाय, 4-5 बोसोरसो आगोलाव खनसे थांखांबाय आं। ओरैबायदि भिरमोन, ओमफ्राय आङो दिनैहाय बारा भिर मोनाखै। दा जाजेननायसो नालाय, मैयानिफ्रायसो जादों गणेश फुजायाथ', मैयासो थांदों नालाय, मैयानिफ्रायसो जादों, जों दिनै थांदों। ओंखायनो एसे खम, गाबोनफोरनिफ्राय जागोन। भिराथ' बिराद भिर जायो। एक्सप' हिरिबो दंजोबो, गासिबो दंजोबो, एक्सप' दं, खेला दं, बेबायदि दंजोबो आरो
नैलाय माखासे दखानफोरानो जाजोबाखै जों थांनायाव दिनैनि गाबोनफोरनिफ्रायसो जागोन बानायगासिनो दासो आं एबारजों खननै जाबाय बेयाव थांनाया हाबाबो जादोंमोन बाहाय हाबाबो जायो ओमफ्राय हाबा जानाय माबानायखौनो आङो भिडिअ खालामनो बावनानै भिडिअ खालामनाय जायासै सैमा फिसा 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 फानदों बिराद मोजां नुदों बे सैमाखौ हारसिंनो लोपर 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 मावबाय थायो दामनाय अयथासार गोगोम लामायावबो बिदिनो ओमफ्राय नै मेलायावबो दामख्रावनाय ना ओमफ्राय आं ओंखायनो कपिराइट फैजानो गिनानै माबा भइस अभारसो होना होबाय जों दा मन्दिरावथिं थांगासिनो मेन मन्दिर गणेश मन्दिरा बेजों थांगासिनो बे खोलाजों गणेश मन्दिर दं नालाय बे मन्दिराव जों थांगासिनो आं दिनैजों खननै जाबाय बे मन्दिराव थांनाया खननै जाबायबाबो ओरैबायदि खाफाल गाज्रियानो होनांसिगोन थांनो मोनबाबो थांबाबो थारमाने आङो बे मन्दिर सिङाव फुजाखौनो होनाय जायाखै नै सैमाया नायलाय जि मोजां मावबाय थायो बेबायदिनो लोरोब लोरोब हारसिंनो मावबाय थायो जि फिर जाहांबाय बेनो एसे नै जोंना सासेयाबो मेला बेरायग्राया बेनो जाहैबाय गणेश मन्दिरफोराव फैयोबाथ' गोसोआ बिराद मोजां मोनो गावखौनो गाव बोरैबा सान्थि मोनो आरो मन्दिरफ्राव थांबाथ' आंना खाफालानो गाज्रि मन्दिराव थांबाबो फुजा प्रसादफोरखौनो होनो मोनाखै आं बाहाय मानो होनना बुंबा बेलासि समाव थांनाय जायो जाखां लोंखां थांनाय जायो ओमफ्राय जानानै लोंनानै मन्दिराव हाबनोथ' बोरैबा मोनोना मन्दिराव हाबफेरनायानो जायाखै आं बे मन्दिराव बेखौल' गोसोआनो गाज्रि मोनबाय आरो खननै थांबाय खननैयावबो आङो फुजा होनाय जायाखै आरो बे मन्दिराव नै मन्दिर खेबदोंमोन नालाय बोरैबा खेबदों अबेबा खेबनाया एसे माबा जादों जाहैबाय जि मोजां मन्दिरा खाथियाव थांबा बिराद मोजां मोनो गोसोखौबो आराम मोनो ओरैहाय मालाय नै सेलफि लागासिनो गावखौनो गाव गोसोखौ मोजां मोनो जास्ट आं मोनसेल' दुखु मोनबोबाय आं प्रसाद होनो मोनाखिसै फुजा होनो मोनासै बेखौनो नै नायलाय जि मोजांखा मन्दिरा गणेश मन्दिर ओरैबायदि मोजां मोनो नाइसथार जायगाया फैनो बालायो जायगानिफ्रायनो ओरैहाय ओरै फटक लानायफ्रा मालाय सेंग्रा सिख्लाल' जमा फैथारो बिराद दिनै सरासति फुजाबो ओरैनो सरासति फुजाबाथाय सेंग्रा सिख्ला बिराद ओंखारसोथारो बेरायो मालाय आरो बिनि सायाव मेला दंदेरो मोजां जाथारबाय बेरायनो एबारना जोङो दा थांनाय एक्सप' जानायजों एक्सप'आव बिराद मोजां बुस्थु फानदों मोजांथार बुस्थुफ्रालाय नै मोजां मोनदों आं बुस्थुफोरखौ बुस्थुफोराबो जोंनि ओरैहाय बङाइगाव साइडआव माबानाय मेला सेला जाबा बिराद दाम होनो ओमफ्राय आं बाहाय बांद्राय दाम मोनाखै बुस्थुफोरखौ एसे थिगैनो दं आरो दामफ्रा बुस्थु नायनानै बुस्थु दामफ्रा ओमफ्राय मोजांबो बुस्थुफ्रा बिराद मोजां मोनदों आं बुस्थुफोरखौ गाज्रि नङा ओमफ्राय आं बेबायदि जागोन होननानै मिथियाखैमोन एथ' बेबायदि फैगोन सिगाङाव आं थांबा एथ' बेबायदि नङामोन नालाय एबार बिराद मोजां बुस्थु फैदों फैसाबो बारा बुरजा लाङाखैमोन नालाय बांद्राय बुस्थुखौनो मोनबोआसै एसेल' मोनबोबाय फिसौनो बिराद आसा थाबोबाय आं अबेबा बुस्थुखौ लानो नै दखानफ्रानो अबेबा जाजोबाखै दाबो लांदांसो गाबोनफोरनिफ्रायसो जानो हागौ दासो साननैल' जादों नालाय जानायाबो नै सनाफ्राबो मालाय लिंगाबथार सिख्लाफोरनोसो समायगोन जों बुरैयालाय अबाव गानबावनो बिदिखौलाय ओमफ्राय नै बांद्राय फिरथारबो नङा एसे मोजां मोनदों आरो ओमफ्राय नै बे फुथुलाखौ नायनानै बिराद इन्टारेस्ट मोनदों आङो मोसाबाय थानाय बे मोनसे जिबौआना ससे मानसि ससे जिबौआ मा होनो बेखौ बे बुस्थुनि आरो बे बुस्थुखौ नायनो ओमफ्राय बाहेरायाव बेखौ होदों जा मोजां समायखादां इन्टारेस्टखा ओमफ्राय नै जों फुजानिफ्राय फैनानै जाग्रा लाबोफादों फुजानिफ्राय फैनायाव आरो
मम' ओमफ्राय चिकेन एग रल लाबोदों बेखौ जानोसै जों सासेयाथ' नै नायनानै थानो हाला जानोसै जाथारबायानो जि जासुलिखा बियो